बर'आ ओरैबायदि मान सन्मान फानजाबाय बैसोर बायदि सिख्लाफोरनि थाखाय अब्ला मानो एक्सन लानो हाया दिनै मानो ओरैनो फ्रिदम हगारना दोनदों बैसोर बायदि हिनजावसाफोरखौ बैसोर बायदिनि थाखाय दिनै बर' हारिया गासिबो बदनाम हारसा निउसफोराव दामजादों दुखार बर' नाथाय दिनै जोंनिवा बयनिबो गोसोआव हालाय हाफाय गेदेर उन्दै बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय दिनैना भिडिअ ओरैबायदि डेन्जार भिडिअ लोगोफोर माने दाखालि थांनाय साननैसो सिगांनिफ्राय माबा सिख्लाफोर एकदम गुवाहाटियाव ना मायाव बुलायलायबाय थादोंमोन जाहैदों दा आं सानदोंमोन जे बे बुलायनाया मानि थाखाय जादों मानो बुलायलायदों आङो मोनथियाखैमोन लोगोफोर आङो दिनैसो नायसनदों लोगोफोर माने जोंहा नैबे सासे एक्टरनि माबायाव प्रफाइलाव आं दिनैसो नुसनफ्लांदों आरोखि अब्ला लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलाव नुनानै एसेब्लाबो मिथिखाबाय नङा होमब्ला आरो बेजों लोगोसे ससे इन्ट्र'आवबो नुनानै मिथिखाबाय अब्ला लोगोफोर जोंहा नैबे सासे नङा होमबा नैबे सासे आइजोआ मा बुंदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो ओमफ्राय जोंहा दामाखा जाबोगासिनो आरो रुन्दि ओंखारलायबाय सोरबा रसा नांदों माबा थां नङाबा मोननाय नङाबो 2000 3000नि मेरला होलाबाय थादोंनो ओबावलै जोंबो थांनोसै बाजै ओबाव खोन्थादोल' बबे जायगायाव मोनो जों रसा नांनानै दङ अबाहाय दङलै बाजै खोन्थादो एकदम रसा नांनानै थानो हाथारला उखैनाय जाथारला सोरबा रसा नांनानै दङबा रुन्दि ओंखारलायबाय सोरबा नै मैया हरनिफ्रायसो ओंखारदोंनो बियो रसा नांनानै दङ सोरबाफोर नोंसोरबो हौवाफोर रसा नांदोंबा माबार बेखौ कन्टेक्ट खालामनानै माबार थां बिदिसो जों बिदिखौ बाया जोङो गोथार मानसिसो जों बिदि गेसाव गोफोनखौ बायनानै जाग्रा बायनो थांग्रा नङा मिथिबाय बाजै जों बिदि गेसाव गोफोनखौ नालागे नाङा जोंनो ओंखारलायबाय सोरबा रुन्दि ससियेल मिडियायाव बिदिनोल' दावरावसै नामा जेबो कन्टेन्टथ' लाबोनो रोंखाला बेबायदि नङाबा थां भिडिअखौ नाय बेयाव स्क्रिप्ट गुबुन नोंथांमोनाथ' नुबाय नैबे आइजोआ बुंदों आरोखि अबावबा फानग्रा ओंखारदोंनो अब्ला लोगोफोर जोंबो थौदो ओइ थफ्ला थफ्लि थौदोल' जोंबो एसे संख्रि साखिनायना फैनोसै नामा बेफोरबायदिखौ मोनोबा जोंबो संख्रि साखिनाय हैजागोन नामाब्रा रायजोफोर कमेन्ट खालामनाय एकदम जिगुर होजोबना फैनांगौ आरोखि बैफोरबायदिखौ मोनोब्ला ना मा होनो सासे सानै थांनाङा खिन्थु गें थायोनो जोंहा आदा जेम्सआसो होनदोंमोन थांनाय समाव नङा होमबा सिख्लाफ्रा गें थायोनो माबा एकदम बायदिसिना खालामोनो आरोखि गें लानानै दा बिनि थाखायनो जोंबो 10 जन 12 जनसो जमा थांनानै सावरि जाना फैनांगौ लोगोफोर सावरि जानानै ओरैबायदि माने जिफोर होजोबनानै एकदम खालामना फैनांगौ आरोखि हारसिं थांबाथ' उल्थासो जागोन बेखायनो हारसिं मालाब्लाबो थांनो दासान बेफोरबायदि जायगायाव नङाब्ला गाब्र'हैगोनबो गेरेन्टि गैया बिसोरजों ओरैनोबा नोंसोर भिडिअ नुखादों नङा होमबा थांनाय समाव होंगो दोंगो 6 जन 7 जन बाबा दुब बुलायलायदों ओमफ्राय बेखौ बोरै आंथ' सानबाय थादोंमोन नुनायालाय नुदों भिडिअखौ नङा होमबा खिन्थु मा जादों बेखौ मिन्थियामोन दे आङो लोगोफोर ओमफ्राय जोंहा नैबे सासे एक्टरनि माबायाव फेसबुक प्रफाइलाव नुबाय गुवाहाटिनि फानग्राफ्रा नै बुलायलायदों ना मा होनखो माबा पस्ट होनायखौ आं बारा माबायाखिसै नोजोर होआखिसै लोगोफोर बेयावसो आङो मिथिनो मोन्दों आच्छा घटनाया बिदिसो जानानै दङ नङाब्ला आंबो मिथियामोन दै लोगोफोर बेयावसो मिथिदों आङो नुनानैसो लोगोफोर बेखायनो आंबो सानबाय मा भिडिअ बानायनानै जिफोर होजोबनोसै ना मा होनो एकदम 6 जन 7 जन 10 जनसो 12 जनसो फुटबल टीम मोनसेसो जोंबो जमा जानानै थांसै नामा गुवाहाटियाव बैसोरखौ गावसिना फैजोबनो गावसिनो माने AK-47 सिलायफोरजों नङा जिनिसजों जिब्रा होजोबना फैनांगौ एकदम अब्लासो माने बैसोर गिनानै बेफोरबायदि फाननाय नङा डेन्जारहाय आसोलफ्रा जानला मोनला फानजाया दिनैनिफ्राय फाननाय जिनिसखौनो बन्द' खालामसै आं
होननानै अब्लासो थागोन आरोखि नंगौना नङा लोगोफोर नोंथांमोना मा सानो हारसिं खिन्थु दाथा सेटेप जाना फैगोनबो हां लानो समखौनो मोननाय नङा बे गावलाय ओरैबा थांनाय समाव जोङो खोनानो मोन्दोंमोन बबेबा जायगायावनो सासे हौवाखौ साब्रै सिख्लाफोरा लांखारनानै जिनाहारि खालामदों होननानैबो खोनानाय मोन्दोंमोन थांनाय समाव बैफोरबायदि जागोनबो नङाबा बेनिखायनो नोंथांमोनखौ आङो खावलायो जोंबो थौदो थफ्ला थफ्लि बोन्दो थफ्ला थफ्लि आइ लाभ इउ होननानै जोंबो होलांनोसै सोरनाव फैसा दं आंनाव हले फैसा गैया गारि भारा फैसा गैया नोंसोर होनांगोन खिन्थु आंखौ लांफायोबा बिदि होननानै रावबो दाथा नङाब्ला बेमार सन्देरलाबायना फैगोन बैसोरनि जिनिसफ्रा मोजां नङा नोंथाङा सिंगेलब्रा नोंथाङा हाबा जायाखैबा नोंथाङा बेफोरबायदि गोसो जादोंबा नांगौबा हाबा खालामनानै सुख शान्ति सिरि संसार जाला बैफोरबायदिखौ लेना देना खालामनाङा नङाबा सेटेप बेमार सन्देरनानै बुस्थुआ सेवजागोन नङाबा एकदम फाल्ला नङाब्ला जा जानांगौ जानानै थांबाय हासि मोजां खतम नङा होमबा दायो फैदो मेन टपिकआव मेन घटनायाव आरोखि अब्ला लोगोफोर नोंथांमोनाथ' हासि मोजां ओरैनो एन्टारटेनमेन्टआ थांबाय दायो रियेल ना जोंहा दिनैहाय बैसोरबायदि मानसिनि थाखाय मा जादों मिथिगौ ना रायजोफोर बर' हारिया बदनाम जोङो हारसा निउसफ्रावबो नुनो मोन्दों दिनैनि थारिखआव बैसोर आइजोफोर माखासे सिख्लाफोर बुलायनायखौ नुनाय बा मानि थाखाय दावराव जादों बा मा जादों बैफोरखौहाय हारसा निउसाव नुनो मोन्दों सोर बिसोरो बर' सिख्लाफोर बर' हिन्जावसाफोर होननानै दिनैनि दिनाव बैसोर मोसौ बालन्दिफोरनि थाखाय मा जादों दिनैनि दिनाव बर' हारिया बदनाम जादों दा बिनिखायनो बैसोरबायदि मानसिखौ एक्सन लानांगौ सोर लानांगौ गामिनि रायजो राजा गावबुरा सेक्रेटारि न'खरनि बंस'फ्रा दिनैनि दिनाव बैफोरबायदि थङालि बाङालि एकदम मा होनो बिदिखौ बिसोरबायदिखौ एक्सन लानांगौ दै गामिनिया बबे गामिनि बिसोरलाय खम बिगुर बिसि बबे गामिनि बिसोरो आरो जोंनि आफाद बर'नि आफाद बहा दङ दिनैनि थारिखआव हा दिनैनि थारिखआव बहा दं जोंनि माखासे बर'नि माबा आखान्थि बा बर'नि सिनस्रि बै बिथांमोन आफादा दिनैनि दिनाव बैसोरखौ बबे एरियानि बबे गामिनि बबे न'खरनि सोरहानि फिसाजो बैफोरखौ हमनानै एक्सन लायोब्लासो दिनैनि दिनाव बैसोर बायदिया दद्रगोन नंगौना नङा दिनै सोरबा बायदिया दुखु मोननो हागौ आंखौ हो दिनै सोरबा बायदिया दुखु मोननो हागौ दुखु मोनना लाब गैया दिनैनि दिनाव जोंनि बर'आ ओरैबायदि मान सन्मान फानजाबाय बैसोर बायदि सिख्लाफोरनि थाखाय अब्ला मानो एक्सन लानो हाया दिनै मानो ओरैनो फ्रिदम हगारना दोनदों बैसोर बायदि हिन्जावसाफोरखौ बैसोर बायदिनि थाखाय दिनै बर' हारिया गासिबो बदनाम हारसा निउसफ्राव दामजादों बर' सिख्लाफोरा गुवाहाटियाव दिनै होंगो दोंगो बुलायलायदों होननानै नोंथांमोना नुदोंना नुवाखै हारसा निउसफोराव हा दिनै बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालामसै जाहाथे आंनि भिडिअखौ बैसोरनि न'खराव बैसोरनि गामियाव नुनानै बैसोर बायदिखौ एक्सन खालामनाय बायदि नोंथांमोना मदद खालामनांगोन आंखौ हा नोंसोरो भिडिअखौ शेयार खालामना होबासो दिनैनि दिनाव बैफोरबायदि न'खराव मोनहैगोन बैसोरनि गामियाव मोनहैगोन उमुखानि फिसाजोसो बिसोर दिनै लासिं सिं जाबाय बिसोरनि थाखाय ससियेल मिडियायाव जोंनि गामिया बदनाम जाबाय होननानै बैसोर बायदि मानसिया एक्सन लानायफोरबायदि आंनि साननायाव नंगौना नङा लोगोफोर अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ आं बेयावनो फोजोबबाय थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय